थांबाय आरो दिनै फैनायनि फैनाय एकदम लाफ्रामजोब्बाय। बबे जायगायाव फैदो बेथो जोङो बेसेबा गोजौ जायगायाव फैदो आरो बेसेसो लैयो जायगाया 5 ताला बिल्डिंआव गाखोदो जों 5 ताला बिल्डिंनि होननाय सल' दंखायोलाय नोंगोना बे मा मिसिंबा नै 5 तालायाव दिनै गाखोबाय दालिया सिमेन्टआव 5 ताला होननाय दं नालाय जों दा 5 तालानि बिल्डिंआव गाखोबाय नै बेसेबा गोजौखा बेथोनि दा ड्रन शट बरिया नायबानो जाबाय दा दिनैसो फार्स्ट टाइम गाखोबाय 5 ताला बिल्डिंआव सान्दुंबा बिराद टां नै नायनो हाया फार्स्ट टाइम गाखोबाय दै खोमसिथार माथो लाइट गैया लाइट देनाय नामा मोनबाय दे इयाव माबायो मानसिफ्रा फट' खेबजासै होबाय बयथ'सो इयाव थाङाखै बास गारिसो माथो फार्स्ट टाइम दे इयाव एख' लुथ'वाखैलै इयाव आइदै ओंखारबोलायबाय जोङो आया ए सान्दुङा नै देन्जारखाय जा खावसे दा जों दानि इजों फैदोंमोन जों इजोंनिफ्राय ओंखारबोनानै बरियासै फैबाय मुसलपुराव फैदोंमोन ट्राइबेल स्टेसननिफ्राय नै ओमफ्राय मोनासै आरो जोङो उपाय गैया जोंनि मुसलपुराव मोनमारानो बुस्थुखौ नांगौ बुस्थुखौ मोनानो ओमफ्राय गाबोन बरमा थांगोन आङो बरमानिफ्रायनो लानांसिगोन आरो उपाय गैया माने फिल्म बानायगासिनो बिदिनो ट्राइबेल स्टेसनखौ नांगौ जानायखाय बेयाव फैदोंमोन आं अनलाइनबो खालामदोंमोन ओमफ्राय बुस्थुआ थाब मोनबायाखै जों आरो स्कुलबो खुलिसिगोन आं ओंखायनो थाब बानायनो नागिरदोंमोन इमारजेन्सि नांगौ जानायखाय फैदोंमोन आरो आं बेयाव फैदो दे फार्स्ट टाइम फैबाय आरो बेयाव खर' गिदिंनायदोंमोन दा मा बरिया मोजां जायगायाव फैबाय जोङो माथो दाउ खेवदोंलै सानो नामा सोरबा हो इदो माथो गांसां फुजोबदो फोरानदोसो नै बरिया मोनसे लकेसनाव फैलायबाय जोङो मजाखा बेकग्राउन्डआनो एकदम देदला जनानै इयाव आथिं हेबलायनानै थाना होनदों ओमफ्राय फैबाय इयाव एकदम थिङा माने गाखोनो हागोन इयाव आइदै मा बुस्थुलै सु दं नायो सेस गोलोमजोब्बाय अबस्था नायजों फट' लानो बबे जायगायाव फैदो नै ओमफ्राय जों दा इयाव हाबनानै ज'जागोन ना इयाव जनानै बरियासै फट' लानोसै बिराद गोबावदो दिनैसिम आइदै दा हाबलायनोसै जोङो हाबनानै इयाव फार्स्ट टाइम खिन्थु आंनि बारियाव बिराद देदला जनानै फट' लानोसै जदो ओरै जबाय ओरै बरियासै माबाफोर बायदि मा होनलाय इदि जनायखो मास्टारफोर बायदि थांबाय आरो दिनै फैनायनि फैनाय एकदम लाफ्रामजोब्बाय एकदम माने हलानो हलसै आरो दा देदला जबाय गरमथारमोन आङो फेन दं नालाय बेयावनो बरियासो थानोसै कमेन्टआव बयबो हरबानो जाबाय माबायदि नांदों भिउसफोरखौ मा इयो बिबार ना मा जाखो नक्लि ना आसलि जाखो इयो नक्लिसो आरो ना इयो आं इखौ माबायदि सोंदोंमोन रियेल बायदि बानायनाय रबरनि ओइ साया होफैदों नामा ओरै बरिया सिजन लादों हो लोगोफोरजों मोनसे माबायाव फैदो रुम भारा लादों खैथा रुम माने माखासे मानि दं आरो सोरबाफोर रुम भारा थानोबाथाय इयाव थाफैनो हागोन नै दामफोराबा बेसे आसै आरो नै बिजाबो दं दानि पस्ट लाखांबाय लाइनबो गैला माबो गैला सेस बुहुदटा दं गरमजोब्बाय आरो सेसथा थानांसिगोन उपाय गैया गरमाखै बेथ' लाइटआ डेन्जार जागोन ना सिनेमाफोराव नोंनिखौ आलाय सालाय फैदोंलै
बरिया नुखादों एकदम इदि बानायनायनो मादै बिदिनो खौदो बानायनाय ज'दो देदलादलानो लाखांबाय बरिया फट'आनो नै थांबावनो नामा जा थांबाय ha माबानि सिब्रा बयदिनो खले बयदिनो फानि जों दा थांनोसै थांनानै बरियासै ओंखारलांनोसै मोनखाबायानो सान्दुं गोसाथारलै थांसै दखानाव मेथाइफोर जानोसै बरियानो पाँचतला बिल्डिंआव होबाय नै दालाय सेमानि पाँचतला बिल्डिंआव गाखोना फैबाय फार्स्ट टाइम दिनै ओरैनोसो फैगारनाय जाबाय मोनाबो मायाबो जाना लानोसै दा मा जागोनलै आदै मा जागोन जायखिया जि मोनो इखो जानोसै मुसलपुर हाई सेकेन्डारि स्कुल बिदि जादों जाग्रा जिनिसफोर दंजोबो गासिबो दा सब चेकिं जागासिनो ओंखायनो बाइक लाबासै आं साइकेलजों फैबाय नङाबा लाखिजागोन ना इयाव